Bikin rangkauan ayo gelotong, Bubagra ayo gelotong, Kipramata ayo gelotong, Tiprasa, Tiprasa. पहिला हामबाय दिनै निउस मिडिया फुकसंनो दिनै जों इन जागाव लाइ थांनाय एडिसि निर्वाचननि परे हकु दैसाव आं दिनै बाय वाइथाम फायगा दिनै इ एलाकानि बर' हकु दैसा एलाकानि बर' रक आनि दाफु बुहु मा फासं जतनो आनो खाकसांमानि बरम याफारका आं बरम बेलाय बेलायके पाइपले हामबाय ताय अरो दिनै हकु दैसा पार्टी अफिस नि बैनर चुंती सलाइमान खां मोनिबागो हामबाय तो कक थुंकाय मोसे आं दिन नरं बुसकां किसा सानानि मोसुंमानि जों वानसुकनानि नांनाय जों इलेक्शन कुप्लायुंखा आबो कतरिया एवं आं जे इन जागाव एमडीसी उंखा आबो कतरको गया एमडीसी उंमानि मूल कारण मूल कारिगरी आबो जे जों मा बुजिलायनाय जों जतनि परिश्रम जतनि कलम तुइनि बोथाइसेयावमो मनि बागै आं जतनि थानिव ताइसा हायनाहाय कबं मुंयाफाना मोचुङो जों जदिव चिनि कलम तुइनि बोथाइ न जों जदि जत्न खालायै नारगय माइया हिगाखाय आबो दाक्तिनो मेरेवै अबोथाइ सगय फाना थांनानि चान्स दङ मनि बागै जों चिनि कलम तुइनि परिश्रमनि बोथाइनो जों जत्न खालायलायै जों दीर्घदिन चिनि तिप्रासा समाजनो बाहाय खालाय जों एडभान्स खालायरिनाय जों सासानि लामाव जों बाहायख्रै जों लांनाय एवं चिनि पारारावबो विशेष करे जों नुगो गोबांमा जागाव बर'रो लुकुरो नक नुखुंरोगो गोबांमा विपद आपद उंलाय तंलायो मासाया मानुया दावफानो चिनि बिभ्रांत काकलायाखौ जों प्रत्येकटा बर'नि थानियाव चिनि दायित्व दंना नांनाय बर'नि थानियाव जों जुबामुं चिनि हामजाकमानि बुसुक जराति जों बर'नो बागैमान जों आबो चिनि चेष्टा मा दंनाय प्रत्येकटा बर'नि थानिबो मोसे चिनि सामुं कतर मबाइबो चिनि पाइयाखौ मबाइ जों कुप्लाय उंयाखौ दिनै आंतायबो खा तंथका गारिबो तंथुते आनि पालरगनो मा साका बेलाय मुक्ति सिगन क्लाइका तंथक मानि बागै दिनै जे चिनि बरम गोनां चिनि ताय हा ताय चिनि दफानि बागै हिने दिनैहाय जर साक न बेदगो सामुंख्लाय दंनाय चिनि ओ हानि लाइबुमानि काय थरकसन साखि जाति हाहाय कुसुं चुंजाक चिनि बुबाग्रा बरम गोनां ताय चिनि बरम गोनां ऑनरेबल चिनि विजय कुमार सार बरक जे दिनै डिसिसन नाहारै तिप्रासानो यूनिटी स्टामना निकेके थानसा स्टामना निकेके तामु खलायके जानो बरक आसुक दिन वानसुक मानि परे बरक जों कुबांमानगो कुबांमा पार्टी थानसा वे पार्टी राजनैतिक खलाय इलेक्शन जिति मान परे डिवाइड उंगै थाङो बरक आबहाय नेगेटिभ वानसुक यावै ताइबो चिनि तिप्रासानि फ्यूचर गाहामनि कक वानसुकै भविष्यत वानसुकै तिनाहाय जराव बरक एलायंस पार्टनर हिसाबै तिप्राबाय आइनपिटि बोसाफानो मसुक बाय चुं थानसा उंमानि चुगियाखौ हिनै तिनाहाय जराव कायसा खलायसे बुमुं थाइसा बाय वानसुक मानि कायसा बाक्सा बाय सामुं तांनानै हिनै तिनाहाय जराव बरक कथालाय वानसुक लाय जे स्टेप नाहारमानि मनि बागै पाइपले हामबायरिव चुं तिप्रासा चिनि देमसरा कोजुसरानि इंगै पुरा चिनि बुवाग्रा ताय चिनि ऑनरेबल सार विजय रामखोनो चुं पाइपले हामबाय याफरो चुं तिनि न्यूज मीडिया नि बिसिंति ओ हको दुइसा पार्टी अफिस तंतुदै आसुक नंथौ हामबाय।